हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। गाइस, दिनैनि दैबानाया ओरैबायदि गिदिर जादों आरोना, बे दैबानाखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आं। एसेबांनाखि दै गिदिर फैदोंना, दंग'फ्रानो उसिफावजोबदों। हाजोनिफ्राय फैनाय दैना ओरैबायदि दाहार फैयो। नाय लोगोफोर, दैयानो ओरैबायदि स्पिड दाहार, दालांफ्रानो बायहां बायहां जागासिनो हनै। दालांफोरखौनो बारखोजोब्बाय जानानै सुइसगेटफ्रानो बायलाबायजोब्बाय नै लोगोफोर। सुइसगेटफोर बायलाबायजोबनानै हरै गामिफ्राव जेसेबांनाखि दैबाना जाहैदों, बे सुइसगेटआसो गामिफोरखौ लाखियोमोन। आरो बे सुइसगेटआ बायनानै हरै गामि ओनसोलाव जेसेबांनाखि गामिफोर दङ, सुइसगेटनि नामायाव बे गामिफोरखौ दैया धंस खालामबाय। न'फोरखौ लोमजोब्बाय, दैफ्रानो अभार जालाबायजोब्बाय। नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ। गामिफ्राव माबायदि हाल-साल जादों नोंथांमोना नुलांसिगोन आरोबाव। नाय लोगोफोर, दै लोमनानै माबायदि जानांदों। न'खरनि माल माथाफोरखौहाय दै बारनानै रोगानांगौ जानानै दङ। न'फ्राथ' दै लोमजोबखाबाय, आरो दै लोमनायनि गेजेरावब्लाबो जानजिसे दैखौ बारनानैब्लाबो बेफोरबायदि मालखौ रोगानांगौ गोनां जाबाय। आरो माखासे माल माथा थानायफ्राथ' आरो माखासे दाउ अमा बेफोरथ' दैजोंनो गोजावलांजोबखाबाय। बेफोरबायदि लामाफ्राव दै जाजोब्बाय, गारि मथरफ्राबो फैनो दिगदार जाबाय। बेफोरबायदि दै गिदिरफ्रावलाय बोरैथो खारनो हानो गारिफ्रालाय।